खाम्फा सारा थांबाय जोंनि BPF पार्टीनिफ्राय अब्लाबो BPF पार्टीनिफ्राय थांबाबो खाम्फा सार थांबाबो जोंनि BPF पार्टीया ओरैबायदि एकतायैनो दायो बे 5 बोसोराव माबायदि दुखु मोननानै दङ BPF सरकारावसो मोजांसिनमोन जोङो माबा मोनसे फिसा बिलाबाबो अनसुंथाइ मोनदोंमोन दायोथ' जोङो UPPL सरकार फैनानै जेबो मोनाखै होननानैहा बहुत रायजो राजाफोरानो गाबदों न'खर न'खर साखरि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला। आं नोंथांमोननि सिगाङाव साननैसो बायदि जाबायमोन भिडिअ लाबोनो हायैया आं नोंथांमोननि सिगाङाव नै दा रायजोफोर मोनसे सासे आब'नि गरम खबर BPF सापर्टार आरोखि बेनि खबर आं लाबोदों। खाम्फा बरगयारिया UPPLआव थांनायनि एबा जेबो फेक्टर गैया एबा खाम्फा बरगयारि सारा UPPLआव जे बिजाथि जाबाबो देरहाया बियो सासे आब'नि बुंनाय। अब्ला रायजोफोर जोङो गोबाव खालामला बिदिखौ नायनानै ला। जोंनाव जेरैहाय दङमोन बिनिख्रुइ बांसिनसो जानानै दङ 5 बोसोर जानोसै जोङो BPFआ सरकार गैया अब्लाबो ओरैबायदि दले बले जानानै ओरैबायदि खौसे जादों खाम्फा सारा थांबाय जोंनि BPF पार्टीनिफ्राय अब्लाबो BPF पार्टीनिफ्राय थांबाबो खाम्फा सार थांबाबो जोंनि BPF पार्टीया ओरैबायदि एकतायै दङ सासे सानै थांनो हागौ खिन्थु हाजार जना दायो दले बले फैफिनदों। मानो फैफिनदों जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो जिकिगोन होननानै BPF पार्टीया सरकार दाफिनगोन होननानै जोङो मिथिनाया बेनो जोंहा रायजो राजाफोरा गासैबो सापर्ट मानो होनब्ला आरो जोंनि बे उदालगुरियावथ' ओरैबायदि दायो जोंनि BPF सरकारा दायो रिहन सार जितु फैफिनगोन एवखाय गेलेगोन गावनो गेलेगोन एवखायनो जोंनिया ओरैबायदि रंजानाय मोनदों ओरैबायदि गोजोननाय मोनदों जाय मानसिफोरानो सिगाङाव माबायदि खस्थ'आव दङमोन बेफोरो दायो बे 5 बोसोराव माबायदि दुखु मोननानै दङ BPF सरकारावसो मोजांसिनमोन जोङो माबा मोनसे फिसा बिलाबाबो अनसुंथाइ मोनदोंमोन दायोथ' जोङो UPPL सरकार फैनानै जेबो मोनाखै होननानैहा बहुत रायजो राजाफोरानो गाबदों दुखु मोनदों दायो न'खर न'खरबो साखरि होगोन होननायाबो माहाथो मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननाय साखरि होगोन होननाय न'खर न'खर बेफोरबो गैया आरो प्रमद बर' सारा बुंदोंमोन आगोलाव आबसु आन्दलन खालामनाय टाइमाव आङो मासि लुगैनानै गादि लुगैनानै आङो आन्दलन खालामाखै जुदि आङो मासि लुगैनानै जुदि आन्दलन खालामदोंबा आंखौ आंनि आइ आफा आबौ आबै गामियाव आंनि गामियाव सौरागुरि ना मा गामि बेयाव थांनानै सोंहैथां आङो मासि जिरायनो थाखाय गादि जिरायनो थाखाय आङो आन्दलन खालामाखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया होननानै बुंदोंमोन नाथाय दायो मानो गादि जिरायखो दायो जोंनि प्रमद बर' सारखौबो आङो बुंदों दि जोंनि BPF सरकारा हायफिनगोन आरो दायो जितु खाम्फा सारा जितु UPPLखौ मोजां होननानै थांफिनदों होनबा सिगाङाव जोंनि BPFखौ मा होननानै बुंदोंमोन मोजां होनना बुंदोंमोन BPFआवनो बियो फेस भेलु बनायना लाबाय गावनि फिल बनायना लाबाय बियो गावखौ मारैहाय दायो गोजौनि मानसि बनायनानै मारैहाय लाखो जोंनि BPFनिफ्रायनोथ' बनायदोंना फेस भेलु दायो फेस भेलु बनायखांनानै खाम्फा होननानै मारैहाय सिनाय मोनखो बेखौलाय BPFनि जुगिदिसो सिनाय मोनदोंना BPFनि जुगिदि सिनाय मोनखांनानै दायो गावखौ गोजौआव सिनायथि जाखांगनानै फेमास जाखांगनानै दायो BPFखौ नागारनानै UPPLआव थांबाय बे पस्टायनांगोन सानसे समावबाबो जोंनि BPFआनो मोजांमोन होननानै फैफिननो गोनां जानो हागोन मोनखाया बियो देरहानानै खिन्थिलाय बियो देरहानानै खिन्थिलाय जुदि देरहानानै खिन्थिनो हायोब्ला जोंबो मानिगोन मारैहाय देरहानो बेलाय खै बोसोर जिखिखौ बेलाय खनसेल'सो जिखिनानै देखायनो हादों दा आरो देखायनानै दिन्थिलाय दायो जिखिनानै देखायलाय जिखिग्रोनानै होमबासो जोंफोरबो बेखौ बिलिभ खालामगोन आरो फैफिनखानांगोन बियो 100% जोङो बुंखादों पस्टायनांगोन थाइजौ गोखैखौलाय खैबार फाननोलै बियो थाइजौ गोखैखौ खनसेल'सो फाननो हायो थगायनानै दुखु माने दुखुथ' जायाखै जोंनिया बे खाम्फा सार थांबाय होनबानो दि जों दुखु जागोन बे नङा दुखु जायाखै जोंफ्रा रावबो दुखु जायाखै मानो होनबा बियो गावनि उदैनि थाखाय उखैदों खोमा माबा मोनसे उखैदों बेयावखाय थांदों आरो लुबैबावदों जि दङमोन बेसाङा थोआखै बिनिफ्राय आरो बांसिन लुगैबावदों बेयावखाय बे खाम्फा सार थांबालाय मा जानो आरो हाजार जन पाब्लिकआ फैदोंना लिडार मानसि थांबानो दि पाब्लिकआ दि बिदि खिबु थांफागोन बे नङाथ' बे कुटु होनबानो दि थांफागोन बे नङा रायजो राजाफोराबो मिथिगौ नङा दिनै मा मावदों मा मावाखै UPPLआ मिथिदोंथ' BPF पार्टीयासो माबायदि मावदोंमोन आरो UPPLआ मा मावदों दायो बेखौ मिथिदोंना
दायो बेखायनो जोंफोर BPFआ निरा नङा जोङो स्ट्रंहैनो दङ ओरैबायदि फैबाय थानाय इलेक्सनाव BPF पार्टियानो सरकार दाफिनगोन बेखौ जों 100% आखा दङ BPFआ 100% फैफिनखागोन बेयावखायनो रायजो राजाफोरा मिथिखादों दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला दायो बे रायजो राजाफोरा दानि जितु देरफुनाय मानसिफोराबो दायो सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो होमबा माने जोङो BPF पार्टियालाय मानो देरहागोन 100% मिथिबाय दायो बेखायनो जोंफोर इदि जोङो निरा गैया जोंहा ओरैबायदि स्ट्रंआवनो दोङो हाजार महिलाफोराबो UPPLखौ दुखु मोननानै दङ महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै न'खर साखरि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो सोर क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों बिसोरबो होनो बिक्रि पाटा गैया आगोलाव BPF सरकार थानाय समावबा जोंफोर एसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन दायो UPPL सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों बेखायनो जोङो BPF सरकारा फैफिनगोन बेखौ 100% जोङो आखा खालामदों अब्ला बे आब' बुंनाय बायदि खाम्फा बरगयारिया BPFखौ नागारनाया जे गावसोरनिफ्राय जिर'निफ्राय स्टार्टिं खालामनानै दिनैसिमाव जे BTCखौ गोबां डेभेलप खालामबाय बै समाव ससियेल मिडियानि जुग नङामोन अबा मबाइलजों माबा खेबनानै बा इउटुबार हगारनायनि बे समनि दिन नङामोन खिन्थु BPFआ बेबायदि नुजासारजायाखै दा माबा मोनसे UPPLनि समाव जेब्ला 2020निफ्राय NDFBआ बेन जादों NDFB बेन जानाय लोगो लोगो बै समनिफ्राय इउटुबार आरो ससियेल मिडियायाव गोबां बर'निफ्रायबो स्प्रेड खालामनो हाग्रा बेबायदि जोंनि बर'निफ्रायबो मिडिया ओंखारदों आरो दा बेयावसो UPPLआ माबा मोनसे फिसा खामानि माव बेखौबो सोरबा हगारगोन बा माबा मोनसे 5-6 लाखनि बेबो सेंसनाव गोलैयो बेखौ फेथा हास'गोन दा बेजोंसो गोबां UPPLनिया खामानि मावजादों होननानै जौगानाय UPPLआव जौगाबाय बेबायदि बा UPPL माया BTR सरकारा दा खामानि मावजादों खिन्थु बै समावनो जेसेबां बडलेण्ड इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज गोबां बिभिन्न बै समाव हाग्रामा महिलारि सारा मावदों खिन्थु बेखौ बुंदों दाख्लै BTR एकर्ड डे खालि मानाव गेदेर जोंना केबिनेट मिनिस्टार UPPLनिफ्राय UG ब्रह्म सारा BTC एकर्डखौ आंबो मानियो BTC एकर्डखौ मानियोब्ला खिन्थु मानोथो BTC एकर्डखौ मानो फालियाखै BTC नङाबा BTRबो जानानै फैयामोन दिनैसिमाव जे BTRदि मबेबा संबिधानजों जानाय बेबो जाजोबनो हाया BTC एकर्डआ मोनसे संबिधानजों जानाय दिनै BTCआ जुदि बायनांगौब्ला BTR जानांगौब्ला मोनसे बर'नि रेगुलेसना बायनो थांगोन नामा बेयो मोनसे जे बे आब'नि बुंनायाव गोख्रों रावजों बुंदों जे खाम्फा बरगयारि सारा 14 चिराङाव जे UPPLआव थांनानै देरहागोन देरहाया बेखौबो जोंबो बुंनो हाला जेब्ला इलेक्सन फैयो अब्लासो मिन्थिसिगोन आरोखि दा खाम्फा बरगयारि जे थांबाय खाम्फा बरगयारि थांनानै 14 चिराङाव UPPLनिफ्रायनो सासे नेता जेन'बा प्रमद बर' सारजोंनो मावफाग्रा बा सोरबाया फैनो थांगासिनो दङ रायजोफोर दा नोंथांमोनहा मा सानो बे जे आब'आ जे बुंलांबाय बेनि जे कमेन्टखौ नोंथांमोनहा मा होगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर